Salah layu balap apa kayu? Salah maki jangan dia bisa ada alas ke hatarlang bisa ke. Hei. Suara mana dapat supaya berang angin dangnya hatarlah. Salah mas ini hijau kun karlen ini bina kun lagar lang para banget. Kenapa hatarlang mas ini? Tush, Allah. Hap mana itu gua sadar berang di dah. Enggak mabung nih. एकदम बिबना सानै फैनानै आंखौ ओइटासो खालामबाय थाग्रा जाबायलै मा बुंनो ओइ माथो जालायखोरा नोंथां माथो बुंनो नोंथां फुलावनो लाइ होनायावनो लाफा खाजाबाय आङो बिबना सानैदो एकदम फैफ्रोमावबो बिराद अयथासार होजाग्रा जाबाय आङो माथो लाइ होनायाव लाफा खाजाखोब्रा नोंलाय हाब नों मिथिथारनो लुबैबाय होनबा दे खोनासं बिदिबालाय गोदान समावमोनलै नैहाय आब' मालायफोरा जि गानो बेखौनो समायनाय नुसिगारोहाय ए नों मारगौथ' आरो मालायफोरा दामि गाननायखाय समायना नुगोनथ' आरो थेवबोना आब' मालायफोरखौ समायनाय नुसिगारोना आब' नोंनियाबोथ' मोजां दखना दोंसोगारोना एबार थांबोला गांसे लांफागोन दे आङो आब'लै गुमैखौ आंनोबो गस्ला गांनैसो हरनो बुंना नों गुमैखौ बुंनानै गांसे बायना हरनो खोन्थागोन दे आङो गोदान नांलायालै आब' नै बे आलनानिखौनो फसायबाय आङो बेखौनो लानायसै खोमा बेखौबोथ' गोदान नुखायोना आं हले दहाय फैनायावनो दखना गोजा गांसे नुखादोंमोन मा आं दहाय फैनायावनो पसन्द जाखाबायमोन आब' आंनि दखनाखौसो पसन्द जाखाबायमोन गाननानै नायथारनोसै आं ए नों बिखौसो पसन्द जाबाय र' होमबा गानहोनि आङो बालेंलें नों समायमारदोंथ' हनै माथो आलासिबो दंफैयो गुमै मोनफैबाय औ सफैबाय मालाथो सफैनाय दहायनो सफैदो दे नै माथो बैनाबो फैदो औरा मोजां ना बैनाय मोजां गुमै मोजां गितानजलि बैनायमोननोलाय माबाफोर जानाय लोंनाय खालामना होगोन ना होआखै नोंलाय साहाखौलाय लोंहोबाय हरनि थाखाय ना बेदरखौनो एसे लायबा मोजां जागौमोन आरो नोंथ' एसे फन खालामना खोथावा जायो आंबो आरो नै दिनै बेदरखौनो लाबोनो बावबोलायबायना बैनाय दाथ' नायदो नोंसोरो आं बेदरखौनो लाना फैनि गितानजलि आरो मनाखौ हरफैलाय र' थांगौ अननानैनो बिसोरनो आं ना बेदर जाहोलायथारदोंलै ए नंगौ नामा फैनायमोननो मोजाङै सौहै-खावै जाहोना हरदो खोनादोंना बाबु दोननानैदो गस्लाजों दखना लांनो नागिरदोंमोन दहायनिफ्रायलाय माथो बुंदिया दे दाबो जेबो नङा दा थांबालाय नों थांफानानै बायना हरदो गांसे बिबनां सानैनो हराबालाय सोरनोथो हरनो गोदान नांलायानो फुरानाखौनो लाङोनो मा गोजामसो लाङो जारला जागोनलै बिसोरजों गोजामखौसो पसन्द जाबाय होनबा दे बिदिबालाय गोजामबाबो लांनो होदो दे आरो माथो खालामबावनो गोजामखौनो पसन्द जाबायबालाय आरो दे थांलांसै आं बिदिलाय दे होमबालाय फुरानाखौनो हरफानोसै ओइ नानि माबार फैद' र' जाबाय इनो नानि दखनाया इयावनो फैसाबो हरफादो दे आङो थाव सोनो दे जागोन दे आब' दोनदो होमबा दे इफायनो फैबाय थागोन बाय मिथिदों ना नोंथां हाबा ओंखारबाथाय आंनावसो जि जोमखौ लांफैबाय थायो बिसोरो आब' मा खालामबाय थादो ए बाबुमोन फैदो औ आब' दे जिराययावनो आब' नोंखौलाय आं लानि हाबायाव लिंहरदोंना लिंहराखै लिंहरदो सपनियामोन ना हाबाया औलै आब' समनिहामोन आब' नोंलाय हाबायाव थांनो दखना गोदान लादोंना लायाखै दाखालि नोंसा गुमैया जरासे बायनो होदों नोंसोरलाय लादोंना लायाखै आब' जों बेखौनो बुंनो फैदोंमोन
नोंनावसो बिनो फैदोंमोनलै आब' गुमैनि गान खोन्थालाबो जागौमोनलै फै बिदिबालाय माखौ पसन्द जायो नायफै थ' आब' जारलासैलै आलनायावनो गांसेबो जियानो थालिया मिथिदोना दाखालिसो बायनायाबो थाया एकदम बोरायबाबो थाया फाग्लाथारसो गितानजलि बोरो आंनि दाखालि गोदान गस्ला बायनाया आलनायावनो थानांगौ माथो मोजां नायनो हाया नामा गैया माथो मोनासै नागिरना फैलाय मोनसेबो खामानि हारसिं मावना लानो हाया र' र' हाब माबायाव थांमारखो होलाय आं नागिरना होनि इलाय इदोङा नामा दाख्लि बायनाया बे नङा गोमोसोमोन गस्लाया ए गोमो गालानि गस्लाया मैया बाबु फैदोंमोन बाबुआसो लाना थांबाय साला दाखालिसो बायथारदोंमोन लाना थांलायबायलै सदा अ होनबा बायनाय फैदोंमोन बायनायासो लांबाय होनबा दे ओंखाम ओंख्रियालाय जागोना जायाखै ओंखाम ओंख्रिखौ खुरना होदो दे जाना थांसै आंबो दे हाथारलालै आङो फाग्लासो दोनखुमाना बागोरमोनलां जिफोरखौनो हे आंनिसोलै मा सिटिं खालामदों मानो सिटिं खालामो सिटिं खालामाखै ए जानाङालै जानाङा जालागि थागोन बिदिनो ओइ आसोलफ्रा माखौबा मिनि गाग्लाबलायथारदों साला हप्ता मोनसेयानो जायासैलै आरो फैफिनलायबावबाय दिनैबा जिखौ दोनखुमाथारनांगौलै नङाबा जानाय नंलिया आसोलफ्रा नुसनाखै र' बे सानसेयावनो गस्लाफोरखौ सोखुमाना लानि र' बा लुदु गेलेलायदों नामा नोंसोरो ए सफैबाय फै गुमै लुदु गेलेबा जोंजोंहाय फै ए नांलाया नोंसोरल' गेले आं उनाव गेलेसै मालाबा दे साला बिगुमनि बिब'नि न'बानोखि बेबायदि फैना थाफैबाय थानांगौ होनबा फैदो थिगैनो दं जि जोमखौबो लाङोना बिसोरो साला बिब'नि न'खौ सेफायनासो होजागोनलै बिसोरो नोंसोर गेलेबाय थाथ'दोलै आं बाहाय लोगोखौ लोगो हमना फैनि औ दे गुमै जोंनाबो थांनो जाबायानो नै जोंबो थांसै दे बिदिबालाय लासैनो गेलेखाना ओंखारलांदो बिसोरो दे लोगो मोनगोन दे गैया दखाननिफ्राय गस्लाया मबाय थांखो गुमैसो लांखो नामाखो आब' दहाययावसो गस्ला गांसे नुदोंमोन आङो मबाय थांखोथाय ना गुमै गानलांखो आलनायावनो थानांगौ माथो ना नोंसा गुमैयासो गानलांखो नायनि र' आयौ माथो गस्लायानो गैला ना नोंसा गुमैयासो दोनखुमालांखो ना माखोसो दे आब' जेबो नङा दे मालाबा फैला लांनोसै दे बिदिबालाय बाबु मालाबा फैबा लांदो दे औ दे आब' जोंबो थांसै होनबालाय दे फैदो दानि फैदो थांसै लेट जाबाय दे आब' थाथ'दो दे गेजेर गेजेर फैबाय थाबानो जाबाय मिथिदोंना दहाय न'आव सफैनानै मा जानाय ए सफैबाय बापरे दिनैबा अफिसाव बिराद खस्थ' जादोंलै खामानिया आइया गाबोन बाबुजों नानिजों फैयोनो आलासि जानो बोरै जागोनलै बिसोरजों फैनो ओंखारलायबायानो खामानिनिफ्राय फैबा लाना फैफानांगोनो मा बिसोरखौ फैनायखौनो बाजाथारबाय आङो हाथारला आं बिसोरखौ मा जागोन आरो बिसोरजों साला फैग्रा फुंदो एन्जरआ जेरै माइ बोयो बेबायदि एकदम मोनसे बोलांबाय थायो आरो ना माल बुस्थु बिसिनि थाखायनो आंहा आलनायाव जियानो थालिया सिगां जि मोजां बुंफबजोबना थायोमोन जिफोरा दानियाबा गांसे गांनैल' दङ गैयाथाय गैया बिबनाखौनो लाफैना लानोसै खोमालाय हिनजावखौथ' फिसिनांगौआनो बिबनांगौ जुदि जि जोम हरनांगौ बेखौ लानायानो साबसिन ना जोंहा फंबाय बिनानावा जि जोम लांनायखौनो बोराबायानो गावसानिबा आलासि फैबा एसां खस्थ'यै सङै खावै जाहरनाया नामानो गैया नामसो नांबावगौ साला सिगां एसां बुंफबजोबना थायोमोन आंनि गस्लाया ग्राम ग्रामनो
गस्लायानो गांथामसोल'सै पेनानो गांनैसोल'सै माखौ गाननांगौ आं माखौ गाननांगौ नामसो नांबावगौनो दे नोंना जि जोम लांनायानो दाय जादोबा दिनैनिफ्राय फैनो होला दे दोन आंखौ इमसनेल अयथासार खालामनाङा बिसोरखि फैयागारा थागोन आं मिथिया नोंजों आं रायज्लायबाय थानो सम गैयालै आं लोगोआ नेबाय दं खोमा दोन ओइ नोंसोर इयाव मा खालामदोहाय नोंसोरखौ सानबैसे बुंनांगौ इयाव लोंना होननानै हा ना पुलिस लिंहरना होनांगौ नोंसोरखौ थांसै दिननिफ्राय लिंफैनाङाहाय नङाबा मोनगोन मस्लाखौ साला न'आवबो सान्थि गैया लामायावबो सान्थि गैथारलै